खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। नोंथाङा अनलाइन एप बाहायनायाव रां गोमादों नामा? जुदि नोंथाङा अनलाइन बाहायनायाव रां गोमादों अब्ला जिंगासिनांगौ जेबो गैला। नोंथांनि गोमानाय रांखौ 24 घन्टानि गेजेरावनो नोंथाङा मोनफिनगोन। बेनि थाखाय नोंथाङा 1930 नम्बरखौ सेभ खालामना ला। आसाम पुलिसआ रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे नम्बर फोसावना होदों आरो नोंथाङा 24 घन्टानि गेजेराव बे नम्बरजों जगाजग खालामोब्लानो गोमानाय रांखौ मोनफिनगोन नोंथाङा। नोंथाङाबो अनलाइन एप बाहायनायाव रां थगायग्राफोरनि आखायाव गोग्लैदों नामा? गोबाङानो अनलाइन एप बाहायनायाव रां थगायग्राफोरनि सिखाराव गोग्लैनाङो आरो जायखिजाया सुबुङानो साइबार क्राइमनि सिखार जानांदोंब्ला पुलिस बिफाननि नम्बर फोसावनायाव थाबैनो कल खालाम। पुलिस बिफाना 1930 नाम्बार फोसावदों। बे नम्बरजोंनो नोंथाङा जगाजग खालाम। नंगौ, गोबां सुबुङानो साइबार क्राइमनि सिखार जानांदों। आसाम पुलिसआ रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो खावलायदों। अनलाइनजों लेना देना खालामनायाव नोंथाङा थगायजानो गोनां जाया। बेनिखायनो आसाम पुलिसफ्रा सांग्रां जानो खावलायदों। जुदि नोंथाङाबो अनलाइन बाहायनायाव रां गोमादोंब्ला 24 घन्टानि गेजेरावनो 1930 नम्बराव कल खालाम। आसाम पुलिसआ रांखान्थियारि थगायजानायनि बोलि जानांनायफोरनो थाबैनो हेफाजाब होगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।